रेन्दा मसुंफ्रा नै बाजैनि दखानाव साहा लोंबाय जों ट्रामलाइनाव सानसेयाव बेसेबां खराय नाङो बाजै बुंनो हाया मालाबा 500 मालाबा 1000 मालाबा 700 खिथाब्रा मोजाङै मोजां खिथानांगौ खोनानांगौ मालाबा 500 मालाबा 700 मालाबा 600 बेबायदि मालाबा 1000से बुंनो हाया सानसेनि बायदि सानफ्रामबो एखे जायाना दे होमब्लालाय दखाना जोंहा जारौमोनहा नोंनाव गैया बैनाव दंमोनहाय दाख्लि हा ट्रामलाइन माबा लिरनाय गैया बासनाबो लामा आन्दायबायोबा बे ट्रामलाइन बास स्टेन्डआवहाय साहा लोंलांनो हागोन बर'नि दखान दङ सोरबाफोर आन्दायबायोबा ट्रामलाइन होनो बे जायगानि नामखौ लाइक हर कमेन्ट्स हर लोगोफोर मोजां नुयोबा साबसक्राइब खालायना हो जौगानो हानाय बायदि